खुलुमबाय। दिनै आं गोदान गोदान रादाब लानानै फैदों। स' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 70 लाख गोदान जेनेरेसन भटारफोरनिफ्राय सापर्ट मोननो थाखाय लास्ट अस्त्रखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहायबाय। बे अस्त्रआनो जाबाय बाबु स्किम। बे स्किमनि गेजेरजों ग्रेजुवेट फरायनायफोरनो 1000 रांहै मान्थलि होनाय जासिगोन, बोसोराव 10 दान होनाय जागोन आरो पस्ट ग्रेजुवेसन फरायनाय फरायसाफोरनोबो, हौवासा फरायसाफोरनोबो 2000है रां मान्थलि होनाय जासिगोन, गासै 10 दाननि थाखाय होनाय जागोन। फेब्रुवारि दाननिफ्राय बे रांखौ होनाय जागोन, नाथाय इनकामा 4 लाख रांनि खम जानो नांगोन आरो स्कुटि मोननायफोरा बे रांखौ मोननाय नङा। आरो लोगोसे हायार सेकेन्डारियाव फरायनाय हौवासा फरायसाफोराबो बाबु स्किमनि गेजेरजों मोननाय रांखौ मोननाय नङा, नाथाय जायफोरा ग्रेजुवेसन आरो पस्ट ग्रेजुवेसन फरायबाय थादों, बिथांमोननोसो बाबु स्किमनि गेजेरजों रांखौ होनाय जागोन। हायार सेकेन्डारियाव फरायनाय हौवासाफोरा बे रांखौ मोननाय नङा, मानोना बिसोर भटबो होनो मोना। भट होनो मोनग्रा हौवासाफोरनोसो होनाय जागोन। हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि टारगेटआ इलेक्सन। जानुवारिनि 2022 मायथाइयाव रासाद खान मुंनि सासे मानसिया गुबुन हादोराव थांनायनि सिगां कभिड-19 आनजादनि खान्थिफोरखौ मिथिनो थाखाय मुम्बाइनि मोनसे क्लिनिकआव फैदोंमोन आरो बिथांखौ डक्टर गायत्री जेसवालआ रासाद खाननि सोंनायफोरनि फिननायखौ बुजायनानै होदोंमोन आरो बे मानसिखौ आधार कार्ड लानानै फैनो थाखाय डक्टरा खावलायदोंमोन। मानसिया आधार कार्डखौ गाबोन लाबोगोन होनथिनानै आइजो डक्टरनियाव मा मा दं नायना थांनानै बै सानखालिनो मोनाबिलि समाव क्लिनिकआव फैफाफिननानै क्लिनिकआव रावबो गैयि समाव कभिड-19नि टेस्ट खालामजानो थांथिनानै डक्टरखौ मार्थुलजों खर'आव बुनानै डक्टरखौ सेन्सलेस खालामनानै डक्टरनि मबाइल फन, खोमा, गन्थं आरो गोदोनायाव गाननाय सनानि गहेनाफोरखौ खावनानै लाना थांदों आरो लोगोसे केस रांफोरखौबो लानानै थांदों आरो डक्टरनि एटिएम कार्डखौबो लानानै थांदोंमोन। बेबादिनो रासाद खाना गुबुनफोरनि गहेना, थाखा, मबाइलफोरखौ सेनानै लांबाय थायोमोन। बिथांखौ बेसेबांबा बोसोरनि उनावसो हमनानै 7 बोसोर जियाल जानायनि साजा होनाय जाबाय। बेबायदिनो गामिफोरावबो माबा माबि सोंथि हैनानै मानसि गैयाब्ला बेबायदि सुबिदा लाग्रा मानसिफोर फैयो, बेनिखायनो साबधान जानो नांगोन। मुम्बाइआव जायखिजाया समावनो बमा बेरनो हागौ एबा एटेक खालामनो हागौ होननानै इन्टेलिजेन्स एजेन्सिया फोरमायदों, मानोना उदखारि आफादा एटेक खालामनो प्लेनिं खालामगासिनो दङ। बेखायनो मुम्बाइनि पुलिसफ्रा दा नोजोर होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसामाव बांलादेशनि जिहादिफोरा गोबां दंफैयो। जिहादि उदखारि आफादा आसाम आरो नर्थ इस्टआव गोहो गोरा जानो थाखाय खामानि मावगासिनो दङ, बेखौ एनआइएआ मिथिनो मोन्दों। गासै 11 जन जिहादिनि मानसिफोरखौ आसाम आरो त्रिपुरायाव एरेस्ट खालामबाय। आसाम एबा नर्थ इस्टआव थानाय जिहादिफोरनो गुबुन हादोरनिफ्राय रां हरगासिनो दङ, मानोना आसामाव एबा नर्थ इस्टआव बमा बेरहोनो एबा एटेक खालामनो थाखाय गुबुन हादोरनिफ्राय रां हरगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसामाव मुस्लिमफोरनि जिहादि उदखारि आफादा गाग्लोबनो थाखाय चान्स लागासिनो दङ। दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 10,000 रांहै राननानै होनाय जासिगोन। दिनै लखिमपुर जिल्लायाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन आरो लोगोसे 10,000 रांखौ आइजोफोरनो राननानै दिनै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा होगोन। गासै 27,804 जन आइजोफोरा बे रांखौ मोनगोन। बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो 10,000 रांखौ राननानै होगासिनो दङ। आसाम आरो नर्थ इस्टआव सरकारि हाफोराव न' लुना थानायफोरखौ होखारदों, नाथाय दा मिथिनो मोननाय बायदिब्ला डिफेन्सफोरनि हायावबो मानसिफोरा न' लुना दङ एबा डिफेन्सनि हाखौ गुबुनफोरा लादों। बिथांमोना दा खारनो गोनां जानोबो हागौ, मानोना आसामाव डिफेन्सफोरनि 2000 बिघानिबो बारा हाखौ गुबुना लाना दोनदों। केम्प खाथिफोराव न' लुना थानाय सुबुंफोरा खारनोबो गोनां जानो हागौ, जुदि बेफोर हाया आर्मिफोरनियाव गोग्लैयोब्ला। बिटिआरआव इउपिपिएल पार्टिया बिजेपिखौ नागारनानै कंग्रेस पार्टिजों लोगो जागोन नामा, बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै, नाथाय जानोबो हागौ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। इउपिपिएल पार्टिया कंग्रेस पार्टिजों टंला समस्ति, भेरगाव, अदालगुरि समस्ति आरो माजबाद समस्तियाव इउपिपिएलआ कंग्रेस पार्टिजों बुजा बुजि जानोबो हागौ। बे मोनब्रै समस्तियाव जोबोद गोब्राब जागोन, मानोना बे मोनब्रै समस्तियाव कंग्रेस, बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफनि मानसिफोर गोबां दङ। बे मोनब्रै समस्थियाव सोर देरहागोन बेखौ हमनो हानाया जोबोद गोब्राब। बेनिखायनो इउपिपिएल आरो कंग्रेसआ बुजा बुजि जानोबो हागौ बे मोनब्रै समस्थियाव। बे मोनब्रै समस्थियाव इउपिपिएलआ कंग्रेसजों एलायन्स जागोन ना जाया, बेखौ मोजाङै मिथिनाय जाथ'वाखै। मैया इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा इजराइलनि प्राइम मिनिस्टार बेन्जामिन नेतान्याहु बिथांजों सावरायदों आरो मदि बिथाङा नेतान्याहु आरो इजराइलनि सुबुंफोरखौ गोदान बोसोरनि हामलायथि बावहरदों आरो लोगोसे इन्डिया आरो इजराइलजों लोगो जानानै जौगानायनि खामानि मावनो बिथांमोना सावरायदों आरो लोगोसे उदखारिफोरखौ फोजोबस्रांनोबो बिथांमोना थांखि लादों। भेनिजुवेला हादोरनि प्रेसिडेन्टखौ एरेस्ट खालामनायनि उनाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथाङा दा गोदान प्रेसिडेन्ट डेल्सि रड्रिगेसखौ खावलायदों दि भेनिजुवेला हादोरनिफ्राय चाइना हादोर, रासिया हादोर, इरान आरो किउबा हादोरनो क्रुड अइल एबा थाव हरनायखौ बन्द' खालामनानै आमेरिका हादोरनो बांसिन थाव हरनो नांगौ होननानै एग्रिमेन्ट खालामनो नांगौ होननानै बिथाङा खावलायदों। चाइना हादोरा भेनिजुवेला हादोरनिफ्राय 80%सो क्रुड अइल लाङो। क्रुड अइलनि ओंथिया जाबाय हानिफ्राय ओंखारनाय थाव। बेखौ डाइरेक्टलि बाहायनो हाया, बेखौ रिफाइन खालामनो गोनां जायो आरो बे थावखौनो भेनिजुवेला हादोरनिफ्राय चाइना हादोरा 80%सो लाङो। क्रुड अइलखौ रिफाइन खालामनायनि उनावसो petrol, diesel, kerosene, LPG gas आरो प्लास्टिक बानायनाय जायो। आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथाङा फोसावनाय बायदिब्ला भेनिजुवेलानिफ्राय 50 मिलियन बेरेल्स थाव लाबोनाय जासिगोन होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा फोसावदों। बेल' नङा, इन्डिया हादोरावबो रासिया हादोरनिफ्राय बांद्राय थाव बायोब्ला आमेरिकाया इन्डियानि मुवाफोराव 50% टेरिफ लागायगोन होननानै आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदों। बेबायदि खालामोब्ला इन्डिया हादोरा गोबां खहा जागोन, मानोना इन्डियानि मुवाफोरा आमेरिका हादोराव गोबां दाम जागोन आरो दामा बारा जायोब्ला आमेरिकानि मानसिफोरा इन्डियानि मुवाफोरखौ बायनाय नङा। इन्डिया हादोरा रासियानिफ्राय थाव बायनायखौ एसे खमायदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। तामिलनाडु स्टेटनि खायफा जिल्लाफोराव दिनैनिफ्राय रबिबारसिम गोबां अखा फैनायनि चान्स दङ। आमेरिकायाव इन्डियानि फरायसाफोरा जोबोद साबधान जानो नांसिगोन, मानोना भारतआव थानाय इउएस एम्बासिया साबधान खालामदों दि इन्डियानि फरायसाफोरा इउएसनि आयेनफोरखौ सिफायोब्ला एबा फरायसाफोरा हमजायोब्ला एबा एरेस्ट खालामजायोब्ला फरायसा भिजानि मानखौ फोजोबनाय जागोन एबा केन्सेल खालामनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे हादोरनिफ्राय होखार हरनोबो हागौ आरो लोगोसे इयुनाव इउएस भिजानि थाखाय एप्लाइ खालामनो हानायनि खान्थिखौ फोजोबनानै होनो हागौ होननानै इउएस एम्बासिया बुंदों। गोबां गुसु जानायनि थाखाय 13 जानुवारि खालारसिम गासिबो स्कुलफोरखौ बन्द' फोसावबाय। बे बन्द'खौ फोसावदों पान्जाब स्टेटआ आरो जोंनि आसामावबो खायफा जिल्लाफोराव 10 जानुवारि खालारसिम बन्द' फोसावदों। हारियाना स्टेटनि फातिहाबाद जिल्लायाव सन्जय आरो सुनिता बिथांमोना फाइनेलि हौवासा गथ' मोननो हाबाय। बिथांमोनहा गासै 10 जन फिसाजोफोर दङ। बिमा बिफाया हौवासा गथ' मोननो थाखाय नाजा नाजा 19 बोसोरनि उनावसो हौवासा गथ' मोननो हाबाय। फिसाजो देरसिना एइचएस सेकेन्ड इयाराव फरायो, नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ। दा बिथांमोननि न'खरा हौवासा गथ' मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिआरनि चिरां जिल्लायाव उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय 100 सान child marriage free India campaign खालामगोन। चिरां जिल्लानि मानसिफोरखौ उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो एवारनेस प्रग्राम लासिगोन। बे प्रग्रामा 100 सान जागोन। बिजेपिनि एमपि दिलीप शइकिया बिथाङा अखिल गगै, गौरब गगै आरो लरेनज्योति गगै बिथांमोननि साननाय हनाया आसामनि सुबुंफोरनि थाखाय गिथावना होननानै बुंदों। बेबायदि बुंनायनि उनावनो एजिपिनि आफादगिरि लरेनज्योति गगै बिथाङा फिननाय होदों दि थारैनो दिलीप शइकियानि साननाय हनायासो आसामनि थाखाय बांद्राय गिथावना होननानै लरेनज्योति गगै बिथाङा बुंदों। आसामनि खौसेथि, जौगानाय आरो गोजोन थासारिया बिजेपि पार्टिनि खुंथायनि समनिफ्रायनो जोबोद गाज्रि जालांगासिनो दङ होननानै लरेनज्योति गगै बिथाङा बुंदों। बेयो आसामनि इयुननि थाखाय जोबोद गिथावना होननानै रायजो राजाफोरा हमदांनो मोनबाय होननानै लरेनज्योति गगै बिथाङा बुंदों। बांलादेश हादराव गोबां दावराव जागासिनो दङ। बांलादेशआव हिन्दु आरो मुस्लिमफोरनि दावरावा दासिमबो जोबनानै थाङाखै। बांलादेशआव 20 साननि गेजेराव मैयासिम गासै स्निजोन बांलादेशनि हिन्दु सुबुंफोरखौ मुस्लिमफोरा बुथारबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.